बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा बे जाबाय दुखुनि खौरां आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया दा रायजोफोर जों जानजि खाफ्रानांगोन सिलाय लानाय समाव गोरोन्थि मावनाय समाव बमा बारुद होनाय समाव मानसि गावनाय मानसि लांखारनाय समाव बिथांमोना जोंखौ सोंखारिबाय आयेन जाबसिनानै होबाय दिनै सावरायनाया सोलिगासिनो दङ मोजां थासारि फैबाय बे मोजां थासारियाव जेरैबायदि आखलखौ भारत सरकार आसाम सरकारा बर'फोरजों दिन्थिनो नागिरदों बेवहाय किन्तु बर'फ्रा खौसे जानांगोन रायजोफोर सम सफैबाय दिनै जों बिथांमोननियाव सोंलु सोंनांगोन सोरबा हारिनि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों थिगानो दङ नाथाय जोंनि हारिनि 5,000 मानसि बुथारग्राफ्रा बहा खारखो बिसोरखौबो फासि होनांगोन रावखौबो एसटि खालि फासि होगोन ओइ खालिनिफ्रायनो समायखिरा लानांगोन जेब्लासिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर जिरायनानै थानो मोना बे जायानो जाथों बियो सासे बर' फिसा दिनै जोंनि गोरबो गाबखांदों मा आखल बेलाय इलेक्सनफ्रा सोमावसाराखै नामा इलेक्सनफ्रा मानसि बुथाराखै नामा आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव सोरखौ फासि होदों आसाम सरकारा सोरखौ फासि होदों बर' दिनै दिल्ली सरकारा बिथांमोननि एजेन्सिसफ्रा मा खालामदों दिनै नुवाखै नामा बिथांमोना रायजोफोर जोंखौ खुगा गैया होननानै रायजो गैया होननानै आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन जों आरो सहायनानै थागोन बियो कुनु दिन जानो हाया रायजोफोर रिभलिउसन खालामग्राया बेनो दिनै मिडिल क्लासनि मानसिफ्रा गोजौ थाखोनि मानसिफ्रा गावनि मायबा खहा जायोबा गावनि पार्सनेल जिउआव मायबा खहा फैयोब्लासो बिसोरो राजा लामायाव ओंखारो एबा आन्दोलनाव ओंखारो नाथाय साधारन मानसिफ्रा मावनानै जाग्रा मानसिफ्रा बे गासैबो समावनो बिथांमोना सिगां जायो समाजनि बायदिसिना जेंना जेंसियाव बिथांमोनासो सिगां जायो आरो दिनै बर' हारियाव बेनो जादों बर' हारिनि गोलाव समनि सोमावसारनायाव बांसिन सेक्रिफाइस खालामनाय हानजाया होनना बुङोब्ला बर' हारिनि मावनानै जाग्रा गामि ओनसोलाव संसार जानाय आइ आफा रायजो राजायासो बांसिन सेक्रिफाइस खालामदों टाउन सहराव थानाय मानसिफ्रा मदद होदों गोसोजों मेलेमजों मदद होदों बे थिगानो दङ नाथाय सेक्रिफाइस खालामदों दिनै डेम'क्रेटिक आन्दोलनानो जा हाथियार लानानै सोमावसारनायानो जा जोहोलावफोरखौ जोथोन लानायनिफ्राय पुलिस मिलिटारिजों जुजिनायनिफ्राय गासैबो थासारियाव जोंनि गामि ओनसोलाव रायजो जाग्रा आइ आफा रायजो राजाया जुजिबोदों आं नोंथांमोनखौ खुलुमो नोंथांमोनखौ आं सेलुट होयो आं साबायखर बावो दिनै बर' हारिया बे अबस्थायाव थांना दङबा नोंथांमोननि थाखायनो थांनानै दङ नाथाय मानगोनां रायजोफोर जोंनि दावहाया जोबाखै जि हादोराव रायजो जानानै दङ जि ओनसोलाव रायजो जानानै दङ बे ओनसोलाव जोंनि हायावनो जोंनि आबै आबौनिफ्राय आजै आजौनिफ्राय मोननाय हायावनो दिनै माखासे सुबुंफ्रा दादागिरि खालामनानै गावनि बायदियै जोंखौ सामलायनो नागिरदों गावनि बायदियै जोंखौ बिथांमोननि पारमिसन लानानै जों जानांगौ लोंनांगौ जोङो लेखा फरायनांगौ जोङो रंजानांगौ बाजानांगौ जेरावबो बिसोरसो दिनै जोंनि भाग्यदाता जोंनि खाफालनि दाग्रा जानो नागिरदों जोङो बिखौ मालाबाबो जानो होनो हाया मानोना जोङो बेंगुरा हारि नङा जोङो आथिं लेंग्रा मेगन खाना गावनि शक्तिजों सोलिनो हायै मोनसे हारि नङा बे हारिया बेसेबांबा गोख्रों मोनसे हारिया गोख्रों होनबा माखौ होनो सिलाय बारुद बमा थानाय हारिखौ गोख्रों होना थाखा फैसा गोनां हारिखौल' गोख्रों होना मानसिफ्रा साफ्रोमबो बोलो गोनांबाल' बिखौ गोख्रों होना जाय हारिया बायदिसिना थासारियाव बाय हाजार जेंनानि गेजेरजोंबो गावनि सिनायथि थामोनथा राव थुनलाइ हारिमु गावनि अस्तित्वखौ लानानै थांनानै थानो हायो बेनो मुलुगाव गोख्रों हारि दिनै बुहुमाव बर'आ मोनसे गोख्रों हारि दङ नाथाय राजा लामाखौ नागारलांनाङा जोङो बेखौनो लुबैदों दिनै बड'फायाबो बेखौनो लुबैदोंमोन संग्रामिफ्रा बेखौनो लुबैदोंमोन बिएसि लानानै साननैसो जिरायनि आरो आन्दोलन खालामगोन बिटिसि लानानै साननैसो जिरायनि आरो आन्दोलन खालामगोन जोंनि गुबै थांखिया जाबाय सेपारेट स्टेट
दा सोरबा साफा सानैया मेंबाय बाबाय जायै लोङै एसि रुमाव थानानै ओंखारनो बाबाय नाथाय थांखियाव जों दाबो सहैयाखै जोंनि सोमावसारनाया आद्रा जानानै दङ माखासेया न'आव दङ गामियाव दङ माखासेया हाग्रायाव दङ माखासेया डिजिगनेटेड केम्पआव दङ माखासेया राजा लामायाव दङ आरो माखासेया जेलाव दङ जोंनि सोमावसारनाया दाबो जोबाखै बेबायदि थासारियाव हारि दानो हाया मानगोनां रायजोफोर ओंखायनो सोमावसारनाया ना नोंनि ना आंनि बियो बयबो बर' हारिनिनो मोनसे समाव बुजिस्लाबैयाव बिटिसि एबसु जानानै नांलायबाय एनडिपि बिएलटि जानानै नांलायबाय बायदिसिना बिपिएफ बिपिपिएफ नांलायबोबाय किन्तु दिनै बुजिनायनि सम फैबाय दिनै बर'आ खौसे जानांसिगोन खौसे जायाबा जोङो हानाय नङा दिनै मालायफ्रा जेरैबायदि लै लै सै सै गासैबो गोहोखौ बाहायनानै जोंनो जेबो होनो नागिरा 50 बोसोर सिगाङाव रेडिअ सेन्टाराव 15 मिनिट दामोमोन बर' मेथाइखौ बर' बाथ्राखौ दिनैबो आधा घन्टानि बारा जायाखै आखायाव गुबुन लामा गैया जों सोमावसारनांगोन गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनांगोन सोमावनाथ' जोंनो जेबो नङा बर'फोरनो जेबो नङा दुं दुं हाव हाव 30-40 बोसोर आर्मि पुलिसनि जथा ख्रेब ख्रेब फुंनि मोनानि बेजोंनो बर'फ्रा जुजिबोबाय नैफोरबायदियाथ' जेबो नङा बेफोरबायदि आन्दोलनखौ बर'फ्रा सानफ्रोम हरफ्रोम बोसोर बोसोर खालामनो हायो दा नंखायनो दायो जोङो सेमि फाइनाल गेलेनाय बायदिसो खालामबाय थादों रायजोफोर जोङो सिगांबो बुंबाय सरकारखौ दाउ अमा लानानै गाखोगोन हुसियार सरकारा थांनाय बोसोराव रायलायबाय जोंजों आरो रायलायसै एबार जोङो मोसौ गारि बायदिसिना लानानै फैदों नाथाय बेबो जथेस्थ नङा जोङो एबारबो सरकारखौ हुमखि होदों ब्रह्मआ गावनि लिरबिदाङाव लिरलांदों दि ग्रेट प्लान बे ग्रेट प्लान लेखायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ लिरदों जे बड'लेण्ड मोननायनि सिगां आरो उननि बाथ्रा बड'लेण्डखौ बोरै मोनगोन बे बाथ्राखौ लिरदों बड'लेण्डखौ मानो नांगौ बे बाथ्राखौ लिरदों बिनि जुक्ति जुक्तताखौ लिरदों आरो बड'लेण्ड मोनखांनानै बर'फ्रा मा मावनांगौ बेखौबो बड'फाया लिरनानै दोनलांदों नाथाय दिनैनि दैदेनगिरिफ्रा बे बड'फानि लिरबिदां बड'फानि थेसिस बड'फानि ग्रेट प्लान बेजों सोमोन्दो लाखिनानै हाबा मावैखाय थांखिनिफ्राय गोरोबलांनो नागिरगासिनो दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दिनै जोङो खावलायगोन जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे थांखिनिफ्राय रावबो गोरोबनो मोननाय नङा जाय दैदेनगिरिया थांखिनिफ्राय गोरोबलांगोन बियो हारिनिफ्रायनो आउट जालांगोन जाय दैदेनगिरिया थांखिनिफ्राय गोरोबलांगोन बियो हारिनि गासैबो संग्रामनि धारानिफ्रायनो आउट जालांगोन आरो दिनै बर' हारिया संग्रामनिफ्राय गोजानाव फैयाखै जोङो संग्रामावनो दङ जोंहा सरकारनि दायित्व सरकारा होनो हायै जेबो जिनिसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बियाखै भारतनि संबिजितनि 2 आरो 3 दफायाव आर्टिकेलाव लिरनाय दङ जाय जाथिया जाय माहारिया जाय कमिउनिटिया गावनि ओनसोलाव थानानै बबेबा रायजोनि डिसक्रिमिनेटेड फिल खालामदों नेग्लेक्टेड फिल खालामदों आइसोलेटेड फिल खालामदों डिप्राइभ फिल खालामदों डमिनेटेड नाख्रेबजानाय फिल खालामदों बे हारिनो न्याय होनो थाखाय आलादा रायजो दानो गोसोबानो भारत सरकारा मोनसे बिल लामनानै आलादा रायजो दानो हायो आरो बे संबिजिताव थानाय बाथ्राखौ लानानैसो बड'फाया आलादा रायजोनि आन्दोलनखौ खालामदोंमोन आरो बे गुबुन मोनसेया जाबाय बड'फा थैनायनि उनाव बे बड'फाजों समब्रा समब्रि आन्दोलन खालामनाय माखासे दैदेनगिरिफोरखौ दिनै नुनो मोनलिया बिथांमोनखौ राजखान्थिनि फोथाराव नुयो नाथाय बर' हारि दानायनि फोथाराव बर' समाज दानायनि फोथाराव बर' माहारि दानायनि फोथाराव टटेल रेभलिउसनखौ लांनायनि फोथाराव बै दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनलिया बेखौनो नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन सानफिननो गोनां जादों जे जोङो बबे लामाथिं थांगोन नाथाय बेवहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो खोथा गैया फैगौ 50-100 बोसोर लामा थाबायलांनो थाखाय बड'फाया जोंनो नांगौ बायदि लामाखौ एवस्रांनानै दोनलांखादों बर'खौ बुहुमाव गेदेमा माहारि गेरेमसा माहारि महरै गायसननांगौनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बड'फाया जोंनो रनसायनानै होलांखादों खालि जोङो सम दाननानैल' दावगालांनांगौ आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बिग्रायारि लोगोफोर थार गोसोजों जाय सोमावसारो थार गोसोजों जाय मोनथायनि थाखाय होसिखावो बियो मालाबाबो फेलें थांनो हाया जुदि फेलें थांनायमोनब्ला दिनै बिटिसि मोननाय नङामोन दिनै बिएससि मोननाय नङामोन बुहुमाव जाय हारिया जाय हारिसाया गावनि गोसो गोरबोजों थार मोनथाय
जायनि थाखाय सोमावसारदों बेनो दिनै जाफुंसार महर मोननो हादों। नाथाय बेवहाय हुसियारा जाबाय दैदेनगिरिफोरनिसो। दैदेनगिरिफोरा जुदि आन्दायोब्ला, दैदेनगिरिफोरा जुदि गाब्रयोबा, दैदेनगिरिफोरा जुदि सोरनिबा खैसारियाव गाब्रफ्लाङोबा बे आन्दोलना थेर बेथेर जायो। दैदेनगिरिफोरनिफ्राय षड़यन्त्र जानो मोननाय नङा। दिनै बर' हारियाव गोबां हान्जा, गोबां आफादफोर ओंखारबाय, गोबां थाखोनि दैदेनगिरिफोर ओंखारबाय। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलावबो खावलायदों, दिनैबो खावलायगोन आरो इयुनावबो खावलायगोन। बड'लेण्ड बिनाया बर' हारिनि मोनसे गोथार थांखि। बे गोथार थांखिखौ रावबो लेथेर फेथेर खालामनो मोननाय नङा, रावबो गुबुंले खालामनो मोननाय नङा। सोरबा हायोबा सोमावसार, सोरबा हायोबा बिनि थाखाय जुजि, सोरबा हायोबा बिनि थाखाय आन्दोलन खालाम आरो हायाबा जिरायनानै था। नाथाय बे थांखिखौ लानानै, बे इस्युखौ लानानै, बे दाबिखौ लानानै रावबो जाहाथे राजखान्थि गेलेया बेखौ जोङो हुसियार खालामनानै होगोन। दिनै